गेलेग्रा फोथाराव हाबनो थाखाय गरि खावलायहरो। हेलो लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बेक टू माय चैनल आं दा दंफैयो क'क्राझार टाउनावहाय ओमफ्राय नै आं दा रेडि जादों थांनो साइ स्टेडियामावहाय ओमफ्राय सोरबा सोरबा मिथिखाबाय खोमा साइ स्टेडियाम होननाय लोगो लोगो ओमफ्राय जायफोर मिथियाखै आं बिसोरनोबो खोन्थालांगासिनो जोंनाथ' फार्स्ट सिजन ISPL नि फुटबल मेट्च जागासिनोमोन ना ओमफ्राय दा जाय जानानै दिनै फाइनालाव सफैबाय आरो ओमफ्राय बे फाइनाल गेमावनो जोंना गेलेगोन बादायारि मोननै टीमानो जाबाय जोंनि बड'लेण्डनिनो BTR आरो एगेन्स्ट टीमा जाबाय लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बेयो जाबाय मिज'रामनिफ्राय ओमफ्राय मोननैबो टीमावथ' बिराद मोजां प्लेयार्सफोर दङ आरो बिराद स्ट्रं मोननैबो टीमा ओमफ्राय दा सोर देरहागोन सोर उइनार जागोन बेखौ दा थांनानै नायबासो मिन्थिसिगोन ओमफ्राय नोंसोरबो आंजों लोगोआव नायलांफाबानो जाबाय सोर देरहायो सोर उइनार जायो ओमफ्राय आं दा आंनि भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै सफैबाय जों नै गेट मोनबाय नै मानसियानो मानसि दानिफ्रायनो जि मानसि दाथ' टाइमा माबा जादों 1:33 जादों नै ओमफ्राय नै प्लेयार्सफोरनि फट'फ्रा लाइन दंजोबो ब्लेकआ मिज'रामनि ओमफ्राय नैबे येल्ल'आ बड'लेण्डनि आरोना गेट मोनफैबाय साइनि मेन गेट मोनबाय नै बेजों सोआ नामा बे मेन गेटजों रावखौबो हाबहोआखै आरोना माने जायफोर हस्टेलनि मानसि आरो सोरनाबा पासफोर दंबा बिसोरखौल' हाबहोदों ओमफ्राय आंना लोगोआ बे हस्टेलावनो थाखायोमोन नालाय ओमफ्राय जों रायज्लायनानै हाबबोबाय आरोना बे हस्टेल गेट नामा हस्टेल गेटनिजों हाबबोबाय आरोना नै गामिया बिराद मोजां आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नै बे आंनि लोगोआ बावनो गेम गेलेखायो नालाय बियो ओंखायनो माने बेयाव रायज्लायनानै हाबबोबाय आरोना जोङो ओमफ्राय नै बिराद मोजां नै दा जों नै सिङाव हाबफैबाय ओमफ्राय नै अख्रांनि भिउ ओरैबायदि मोजां जादोंना लोगोफोर नै नाय बल होनायजों बिराद समायदों ओमफ्राय नै मानसिफ्रा जाहांबायानो नै सोरगिदिं हनै गोजानाव साजायदों ग्रेन्ड फाइनाल फार्स्ट ISPL 2022 ओमफ्राय नै जेरैबो मानसि नै गोजौआवबो जाहांबायानो नै सफैबाय जोङो जिरायनाय सेराव दा नै प्रग्राम जाग्रोसिगोन गेमाथ' दाहाय 6:00निफ्रायसो नालाय ओमफ्राय दा नै मोसानायखौनो प्रग्रामखौनो नायनानै इन्जय खालामथ'दो लोगोफोर ओमफ्राय नै जोंना बर'निनो ट्रेडिसनेल मोसाग्लांनाय मोसाखावरिफ्रा फिल्डआव सफैबाय बिसोर दा मोसानानै दिन्थिसिगोन आरो ओमफ्राय बेलेग जाथिनिबो नुलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै ओरैबायदि मानसि जाबायना नै लाइटनि जे टावार खालामदोंमोन ना नै बेफोरावनो गाखोला जोब्बाय ओमफ्रायहाय जिरायनोबो जायगा गैला गसंनोबो जायगा गैला बेबायदि जाबाय आरो नै सोरगिदिं जेरैबो मानसियानो मानसि नै नुहुरदोंना लोगोफोर जेरावबो मानसि बिथांमोनखौ गेलेग्रा फोथाराव हाबनो थाखाय गरि खावलायहरदों। नै बिसोर बिनानावमोन मोसाखावरि मोसाग्राफ्रा टटेल 600 जन दङ ओमफ्राय बिसोर जोंनि बर'निनो ट्रेडिसनेल डान्स बागुरुम्बा बेखौ मोसागोन आरो ओमफ्राय मोसानायनि सिगां जोंनिनो फाइनालिस्ट मिज'रामनि टीमखौ बरायग्रोबाय आरो बैसोरनो नै फैगासिनो दङ नै जायगा होनो हायाखै नोंथांमोनखौ जोंजों हेफाजाब होनो थाखाय गरि खावलायहरदों जिरायनाय जायगाया एसे खम जानाय नोंथांमोनखौ लाइट टावाराव गाखोनो थाखाय लाइट टावाराव गेलेनायखौ बादायलायनायखौ जागायनाय जागोन
স্থলী অঞ্চলে ধাৰাবাহিকভাৱে ফুটবল ক্ষেত্ৰখনলৈ উজ্জ্বল কৰি ৰাখিছে আৰু বিশাল সম্ভাৱনা বহন কৰি আহিছে আমি এই সম্ভাৱনাক খেল ভালে ভালে যাওঁ আৰু যি খেল মই আজি বা আমি আজি দেখিবলৈ পাম সেইটো to proceed to the draw. खेलाया जागायबाय नै ओमफ्रायहाय येल्ल'आ बड'लेण्डनि बिटिआरनि ओमफ्रायहाय ब्लु कालारा मिज'रामनि आरोना दा जोंना गेमा जोब्बाय नै ओमफ्राय बड'लेण्डआ 1 आरो मिज'रामा 0 दा जोंना बड'लेण्डआ देरहासार जाबाय विनार जाबाय आरो सोर सोर फैदों कमेन्टआव होनानै खोन्थाहरलायदो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावसिगोन बाय बाय